केबिनेट मिनिस्टारर घरत जायफोरा सुइसाइड करिम बुलि कइसे। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दायो नोंथांमोना बे भिडिअखौ मिथिनो थाखाय नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। अब्ला बुजिगोन आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। प्रमोद बर'थ' নিজে কইলৱা যদি বিটিআর চুক্তিটো যদি আকরে আকরে পালন নহয় তেতিয়াহ'লে মই একজন কেবিনেট মিনিষ্টাৰৰ ঘৰত যাই পেলাই সুইচাইড কৰিম বুলি কৈছে। এইটো প্ৰমোদ বড়োৰ কথা, এইটো প্ৰমোদ বড়োৰ কথা। সেইটোকে কৈছোঁ মই, যেহেতু 8 তাৰিখ এপ্ৰিলটো যেহেতু 5 বছৰ পূৰণ হয়, তেতিয়াহ'লে প্ৰমোদ বড়োৰ যিটো সুইচাইড কৰাৰ দিন তাৰিখ এইটোতো 9 তাৰিখ পৰিব না। এপ্ৰিল 9 তাৰিখ পৰিছে, এইটোৱে কৈছোঁ মই। 8 তাৰিখ এপ্ৰিলত 5 বছৰ পূৰা, যেহেতু চুক্তিটো আকরে আকরে আজিৰ দিনত ৰূপায়ণ হোৱা নাই, সি নিজে মৰিম বুলি কৈছে সুইচাইড কৰি। তো সেইটোকে মই ৰাইজক জনাই দিছোঁ যে যেহেতু 8 তাৰিখ 2025 8 তাৰিখে 5 বছৰ পূৰা হয়, 5 বছৰ কমপ্লিট হয়, তেতিয়াহ'লে তাৰ যিটো সুইচাইড দিন তাৰিখ এইটো 9 তাৰিখ এপ্ৰিল পৰিছে। दायो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुबाय नङा होमबा लोगोफोर, नैबे आंनि ससे क्लिप्स भिडिअ देखायनायखौहाय। दा नोंथांमोना नुनायजों लोगोसे दिनैहायथ' गोसोआव दंखायो नङा होमबा लोगोफोर बयबो। दा दिनै जोंहा बै समाव जेब्ला बिटिआर एकर्ड जानो थांनाय सममोन नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय जोंहा जोंनिनो दानि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमोद बर' बिथाङा बुंदोंमोन नङा होमबा लोगोफोर, जोंहा बे समावहाय जुदि बिटिआरनि दफाफ्रा आखरे आखरे मावफुंजायाबा नङा होमबा लोगोफोर, बियो बुंदोंमोन नङा होमबा, आसामनि केबिनेट मन्थ्रि बिसोरनि खाथियाव थांनानै बा न' लांगोनायाव थांनानै बेवहाय गावखौनो गाव सुइसाइड खालामनानै लानो हादोंमोन नङा होमबा लोगोफोर। दा बे खोथाया जोंहा दासिमबो जारिमिन जानानै दं, बा जोंहा दिनै सार्च खालामबानो मोनो नङा होमबा लोगोफोर बेफोरनि बुंनाय माखासे खोथाफ्रा। दा दिनैहाय जोङो बेखौहाय बयबो जों रायजो राजा मिथिगौबा बयबो जों पाब्लिकआ गोसोआव दं नङा होमबा लोगोफोर। दा बे खोथाखौनो लानानै जोंहा आरोबाव फिन दिनैहाय जोंहा नैबे दिनै बिटिआर सरकार नङा होमबा दिनैहाय 5 बोसोर जानो थांगासिनो दं, 5 इयार्स जानो थांगासिनो दं। जोंहा दा नै बे बुंनाय बादिब्ला जोंहा दिनै 5 बोसोरनि गेजेराव बिटिआरनि एकर्डआ आखरे आखरे बा फारियै मावफुंजायाबा दिनै सुइसाइड जानायनि खोथामोन नङा होमबा लोगोफोर, आसामनि केबिनेट मन्थ्रिफोरनि न' लांगोनायाव थांनानैहाय। दा बे जोंहा समा फैगौ नङा होमबा लोगोफोर, बिटिसि इलेक्सन जोंहा जानो फैगासिनो दङ। दा दिनै बे खोथाखौ लानानै जोंहा गोसोआव दंखायो हिसाबै बयबो। दा दिनै जोंहा जोंनिनो मानगोनां आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मैया जोङो बुंनायखौ नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर। दा बिनि फारियै बुंनाय खोथाखौ जों मैया नुनो मोन्दों। दा बयबो जों पाब्लिकआ बिनि बुंनाय हाग्रामा सारनि बुंनायखौ जोङो नुनानै बा गोसोआव फैफिनदों नङा होमबा लोगोफोर। बै समाव जोंहा बिटिआरनि दानि चिफ प्रमद बर' बिथाङा बै समाव बिटिआर एकर्ड जानो थांनाय समाव बे खोथाखौ बुंदोंमोन। दा दिनै बयबो गोसोआव दंखायो। दा आरोबाव फिन मैया जोंहा आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बुंनाया दिनैहाय बयनिबो जोंनि रायजो राजा बा पाब्लिकनि सिगाङावहाय मोनसे गोसोआव होफिनदों। दिनैहाय बे खोथाखौहाय जुदि सानोब्ला बयबो जुदि गोसोआव दङब्ला दिनैहाय जोङो बुंनो हायो। दा जोंहा बिटिआर एकर्डनि माखासे दफाफ्राथ' बबेबा मावफुंजादों बबेबा मावफुंजायाखै, आजिखालि दिनै 5 बोसोर जानो थांबायानो नङा होमबा लोगोफोर, बा जाबायानो। दा बे समावबो जोंहा दिनै गोबांथार दफा दंमोन। गावनि बुंनाय बादिब्लाथ' दिनैहाय जोंहा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला गोबांथार जोंहा न'खर न'खर साख्रि मोननांगौमोन, बा न'खर न'खर साख्रि होगोन होन्दोंमोन नङा होमबा लोगोफोर बै समावहाय। दा दिनै बेफोर अबाव थांजोबखो, दा दिनै जों बेफोरखौ नुनो मोनाखै नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोनहाबो गोसोआव दंखायो दा प्रमद सारआ मा बुंदोंमोन बै समावहाय। दा बेखौनो लानानै दिनै भिडिअ लाबोनाय जादोंमोन लोगोफोर। दा बे जोंहा प्रमद बर'नि सायाव जों रायजो राजा बा पाब्लिकफ्रा मा सानो, नैबे गावनि माखासे बुंनाय खोथाफ्रा बानजाथावै बै समाव खोथा बुंदोंमोन, बेफोरनि जाफुङैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। दा दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर, बाय बाय।